Lohor yang kiri sikisa perni manau kemana dia batuku murade rau mui habina sipune sine takai dan dise sangsara suku berjalan dunai de Nohor dengi bisa pergi madau. Gerbangnya si dia patuku subunga zerau meitaini habira pune pine takai dan dise sangsar suku zane jumishe. Orta dengar dose makan dise. Nokor সংসাरखौ आङो गोजोनै जानो बिदो दा सुखे जोंनि आनन्दखौनो नागिरना सिबिदो आनन्द माने सुखो नागिरनानै जोङो थारमाने सिबिदो सिबियोब्ला जोङो सिबिनायाव जों सुखुखौ नागिरनांगौ ना नङा होमबा जों खामानिखौ मावो सुखुखौ नागिरनानैनो खिन्थु जोङो सुखुनि बदलै दुखुसो मोनो दा सुखुरनाया मा मिथिगोना जाय मानसिया इसोरजों कानेक्सन जानो हायो जाय मानसिया इसोरखौ अनुभव खालामनो जाय मानसिया इसोरखौ माने दांग्रोमना मोनदांनाय मोनो बेबायदि मानसिया सुखुखौ मोनो आरो बे सुखुआ अत्यन्त थारमाने जाजोबनो गैया बियो आरो दुखुखौ मोनला बेबायदि मानसिया दा बेखौसो नागिरनांगौमोन जोङो बेबायदि सुखुखौ जों नागिरनांगौ खिन्थु जोङो सुखु माखौ नागिरदो आखाइ सुखुनोसो नङा होमबा थाखा फैसा धन दौलत दानि सम्पति बेफोरखौसो जे खासै दं बेबायदि बोसोरथाम फुजिबाय एखआनो मोनथारासैनो गारबाय जेनेबा बिलपारनै ओइ बोसोरखौ बिलपार नै एसानिनो भाइ सिजायो सिबेर कर'ना दा सिबेर कर'ना सेंग्रा ओंखारना सेंग्रा बरिया जादों थारमाने बे मोसौफोर एकदम दं गोजौ गोलैनाय मोसौखौ मोनसिगोन बे नामायलांनाय लामा दं बे नामायलांनाय लामा दा बेफोरबायदि थारमाने जोंनि मानसिफोरनि सिबिनाया गतिके जों सिबिनांगौमोन आसलते इसोरखौ मोननाय नायबा जोंनि आत्माखौ मोजां खालामनाय जोंनि आत्मायासो आसल बुस्थु आत्माया थारमाने मोनसे गोहोसो जिउमा मोनसे गोहो बियो हौवाबो नङा हिनजावबो नङा बिराद शक्ति हाथि मासेनि गोहोआ जेसेबां जों मानसि खासेनि गोहोआ बेसेबां खिन्थु दा हाथिया बांसिन माबाना हाथिया जिउ आरो जिउमा सोलेरनि जिउ ओमफ्राय आरो जिउमावा आफा बोराइ बाथौखौ होननाय जायोना जिउमायाव थारमाने मोननैबो थागोन आत्माबो थागोन परमात्माबो थागोन जिउमा जाहैबाय दा जोंनियाव थारमाने मोननै बुस्थुआवनो दंखायो जेरैहाय जोङो मोननैखौ बोरै अनुभव खालामनांगौ मोनसे जाबाय जोंनि मेगना ओरैनो फिरि जाखाबाय थायो मोनसे आरो सोरबा मेख्रेब खामानिखौ खालामनो रोङा बे जाबाय मानसिया खालामनाय खिन्थु ओरैनो फिलिप खालामनाया इसोरनि जिथु चैतन्य शक्ति बिसोर खालामबाय थायो दा चैतन्य शक्ति होननाय बुस्थुआनो बै जाहाथे शिबखौ बुंनाय जायो आरो चैतन्य शक्तिया बै बेलेगफोरा शिबआनो खालामो होननानै बुंनो खिन्थु नङा बे इसोरानो खालामनाय आरो इसोरानो जोंजों थाफायो आरो थारमाने हाबनानै दा बेखौ नैबेबो मिथियो हमना ला जों सिमां नुदो ना सिमां नुबा जोंनि आत्माया थाङो बायजोआव थांदोंबाबोथ' बे मोनसे थैयाखै बे मानसिनि माबाया हारा लाबाय दं
बे लाबाय दंबा खिन्थु आत्माया जुदि गलांनो माबा थाबायनो थांदोंबा फैनो हानांगौ ना फैयाखै दा माने बै इसोरा सैतन्य रुप जानानै बेयाव दङ आरो बिखौ बेबायदिहाय फोथांना लाखिबाय गतिके मा होनना बुङो जिउमा आरो आत्मा जिउमायाव मोननै बुस्थुआ थाखायो आत्मा आरो परमात्मा बायदि सिगां होनदोंमोन मानसिया उन्दुलांबाय जेनेबा बायखौ आखाइयाव हमनानै ओरै फोजानोमोन ना फोजाबा माबाया आफायफिननो हायाबा थैयो एरैनो मोननो नंगौ बे थारमाने आत्मायासो थांदों आत्माया थांबा नोंखौ जुदि बेलेग महर खालामब्ला बेबायदि नागिरनो मोननाय नङा जासिगोन हमना ला माबा माबि आखिना दोनदों एकदम मोखाङाव बे सिनायनो हायाबा थांगोन थांबोला थैगोन हाबनो हाला आंनि नुबा खबर जाहैगोन जेरै सान बार मोदाय अर मोदाय गोबां हादै माइनि सिबिनाय बे दाबां गुदिखौ गारनानै दालाय दासाखौ लानाय माखासे लाइजाम बना बुजाखौ बुनाय थारमाने जोङो जेब्ला थारमाने दुखु खैफोदाव गोलैगोन दुखु खैफोदाव गोलैबोला जों नाना धरनजों सोंथिनो जोंहा मा जादों बेफोरबायदि बुंनानै सोंथिनोब्ला हमना ला दौदिनिबो सोंबाय नोंसा अमुक तमुक खालामनांगोन थारमाने सान फुजा खालामनांगोन नायबा दै फुजा खालामनांगोन नायबा अर फुजा खालामनांगोन होननानै बै माबाफोरा बुङो जोंनाबोथ' दा माबा बारासानि होनाय जायो फाथालि मावनाय जायो दा फाथालि मावनाय जायो दा बाराजाया बुंनाया खार'नै मा जाहैबाय जे बुस्थुआ थारमाने जोंनि मोदोमावनो थाखाथारोब्ला जोङो थारमाने मा बिखौ जोंनि मोदोमाबो मोजाङै थाथों होननानै होखारना होबाय या आलादायै नांला मिथिगोना बे इसोर फुजिनायावनो दा जों इसोर फुजिदो बेयाव होबाय गतिके दस्रा आलादायै नांला बेखौ जोङो होखारना दोनो लाबाबो लायाबो इसोरखौ जेरै सिबिदो बेबायदि होखारना दोनो बिसोरनि गतिके सान बार मोदाय अर मोदाय हा दै बायदि बेखौ थारमाने जोङो दस्रायै सिबिनांला दस्रायै जुदि सिबियोब्ला थेबा इसोरा थारमाने मा गाज्रि मोनगोन आंखौ गारनानै इसोरखौसो सिबिबाय मोदाय दावदाय सिबिनाय दा गुबुनफोरनिया मोदाय दावदाय सिबिनाया बारा दा जोंनाबो बे लिरनायाव दोङो दे अख्रां सान बार हा दैयावनो इसोरा गोरोबना थायो बेनो मोन्थोर जोंनि रिंफुं खेबसे बेयावनो गोरोबना दं इसोरा मोनबाय ओरैनो होना जोंनियाबोथ' बिदि होनो बिबायदि होननाया मोजांसिन जाबाय खारन इयावथ' दंखायो जोंनि मोदोमाव गतिके गोसारना दंखायोबा इसोरा सिबिखानाय जादोआनो जोंनि माबायाव इसोरनियाव गोरोबना दङ ना इसोरासो गोरोबना दं बेफोरजों बिदिनो दा इसोरा जिहेतु दाखाबाय आरो बेयावनो गावगायबो हाबना थाखाबाय गतिके इसोराबो गोरोबनानै थानाय थारमाने मोनसेनो माबाया थारमाने अकल मोदोमाल' जानो हाया जुदि आत्मा नङाबा अकल आत्मायाल' जानो हाया जुदि परमात्मा नङाबा गतिके आत्मा परमात्मा आरो मोदोम एखेलगे बिसोरो थाखायो नों सासेयानो साथाम फानसेयानो फानथाम नङा होमबा बे बुस्थुआसो थारमाने गतिके मोनसे बुस्थुआनो मोनथामबो हाबनानै दं मोनसेखौ गारबा मोनसेया जाया मोनसेखौ गारबा मोनसेया जाया ओरैहाय आरो जोंनियाबो बाहाय माबा हाबना दङ नाथाय बेबायदि नङा सासेल' गसाइखौ सानो जुदाखौ साना सिजौमा अबंनो दं
गोसोखौ आहुति होयो मैखाइनि बिलाथिजों गानना आलादा दा ये मैथायारि जौगा जाबाय देहानि आरो गियान जौगा जाबाय बै आत्मानि बै आत्मानि जिथु मोजां खौरां माबानाया जाबाय सासेल' मोजांखौ सिबियोब्ला थेवब्ला मा जाहैबाय जोङो बै इसोरखौल' सिबिदों आरो इसोरखौ सिबिनाय लोगो लोगोनो जोंनि आत्माया फोसाबजाबाय थादों दा बे सुस्राबाय थादों आरो थारमाने दा सुस्रानाया जोंनि आत्माया जाबाय एकदम दा बर'फोरनि बांसिन बर'फोरनि आत्मायानो बै गोदोनि खबाइ गाज्रियाव सोना दोननाय थारमाने ना गोरान रखम जानांगौ गोदो ना गोरान खबाइ दंखायोमोन आलादा दा गैया दा ना गोरान गैला नालाय गोदोनिया थारमाने बियो खबाइयाव आलादा दोनो बियो खबाइयाव थारमाने माबायाव जाया होनांगौ जाया मानो हांगार जुना दंना